मिनिफैफिनदों आं नोंखौ अननो लुगैयो। स्कुल थांनायाव माबाफोर प्रब्लेम जायाखै। फैफिनदो, आंबो नोंखौ मोननो लुगैयो। गोमानायाथ' सप्तासेनि बारबाय, 11 दिनसो थांबाय। न'खराव माबाफोर जाथायफोर जादोंमोन नामा? जेबो जाथाय जायाखै न'खरावथ', दावराव दावसिबो गैया। नांलायबोदोंबाबो खिथानोबो रोंखाया, नांलायदोंबाबो आराम बिदिनो नोङो मा मावो बेखौल' मावना दोन न'आव, आं थांगोन दाबसेयाव बायह्रायाव, नोङो जेखिनि न'आव मा मावनांगौ बेखौल' नों दायथ' लानानै खामानिखौ मावहोनो बुङो आं। हाबा जानानै बेसेबांसो बोसोर जाखो? मथा मथि 11 12 बोसोर थांबायदां। साबेसे गथ'? सानै। बेसेबां बेसेबां बोसोर? सासे 7 बोसोर, सासे 10 बोसोर थांबाय। नोंनि गोसोआवहाय सोरजोंबाफोर थांफानायनि दाउ दं? आंनि गोसोआवथ' थांथावथावा गैयामोन, दावबाद गैथ'वामोन। मबाइलफोर लायोमोन नामा? मबाइलाथ' लाया। दा नोंथाङा मा हास्थायो? आङो दा हिनजावा फैबा आङो एसे रायज्लायनोसै रायजोफोरजों, फैफिनबायोबा ओमफ्राय आंनि बे फिसाखौ आं नांफिनगोन। जिहेथु नोंथांनि बे बाहागो लाया। एक्सेप्ट खालामसै रायजोफोरजों एसे मोजां गाज्रि रायज्लायनानै, गाव मा सानो फैफिनबा गावनाव सोंग्रोबावनोसै। जिहेथु नोंथाङा जे नोंथांनि हिनजावा जे आङो सन्देह खालामनाया बे खेबनैखौबो खालामनायखौ आं सन्देह खालामाखै, जिखुनु जाया गाव खामानि मावनो थांनो होनलाबायो, बावहायबो सन्देह आङो खामानिबो मावहैदों खोमाबो सानदां, दस्राजोंबो थांनायखौ आं सन्देह खालामथ'वाखैमोन। दा मबाइलबो हरा, फनबो हरा, दा जेबो फुर हरा आरो। दायो रायजो राजाफोरनि मा खावलायहरदों नोंथाङा? आङो दा रायजो राजानि सिगाङावहाय जिखुनु जाया आं मोनफिननायखौ लुगैदों आरो, उन्दै फिसा गथ' दं नालाय, बेखौनो आं लुगैदों। आंनि मबाइल नाम्बाराव सोरबाफोर नुसनबायोबा फन खालामनानै खिन्थाहरदो। मबाइल नाम्बारा 8486359038, बे नाम्बाराव फन हरनानै खिन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर नुसनबायोबा। बिनिनो रायजोफोरजों दोनजानाय सासे गावबुरामोन, नाथाय जोंनि गामिनि रानिपुर गामिनि दिलिप दैमारि बिनि हिनजावा खारनाया दिनैसिम 11 दिन जाबाय, दा नागिरबाबो मोना। दा बेखौनो जों दिनै दा फिसाया नामा मा नाम? हा? बिथांनि हिनजावनि नामा मा? बे रसिला, बे रसिला दैमारिया दा 11 दिन जाबाय खारनाया, दा नागिरबाबो मोनाखै। दा ओंखायनो नै फिसायाबो बिराद दुखुआव दङ, मावनो दांनो जानो बेहाबो सान्थि गैला। आरो बेजों लोगोसेयै दा हनै फिसाजो सासे उन्दै लांफादों, बेखौबो बिराद जारला मोननानै दङ। दा जिखुनु हक जाया मानो, आंनि हिनजावा खारबाय खारबाय, फिसाजोखौ मोनफिनबा हामगौमोन आङो, ओरैबायदि बुंनानै दंगासिनो दङ। दा ओंखायनो नैबे जोंनि बे बिगोमानि जाबुं नाम्बारा जा हरदों दहाय, बेवहायनो जुदि सोरबाफोर लोगो मोनोब्ला नोंथांमोना अन्नानै बे नाम्बाराव खिथाहरब्लानो जाबाय। आंथ' बेबायदिखौ खालामनो गोसो गैया। जिखुनु हक बियो जखन रायजो जानांगौ, आंजोंबो फिसायाबो बिराद सिन्थानि माबा, जुदि फैफिनोब्ला जों बेखौ रायजो राजाफ्रानो गासै समादा खालामनानै जों बेखौ दोनफिनगोन आरो जों बेखौ जेबो खालामा आरो जेबो अनिस्थ'बो जों खालामा, बियो फैनानै रायजो जाफैनो हागोन।